दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय। ओमफ्राय आं दा गसाइगावआव दंफैयो। मानो होनबा आष्टामंगल दाख्लैथ' हाबानि भिडिअ'खौ होखांखाबाय आङो। ओमफ्राय दिनै गसाइगावआव आष्टामंगल फैदों आरो। ओमफ्राय हौवा गोदाना नै आंनि सेरावनो दंखायो, नायबानो जाबाय। एसे नायहर। हौवा गोदाना बेनो। गसाइगाव मा गामि खोन्थालाय? फदबिल टाउन खाथियावनोखा। ओमफ्राय औ साजायनायफोर ओमफ्राय आष्टामंगल एसे देखायनानै होनोसै। जोंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबसक्राइब, लाइक, शेयार खालामनानै हो बयबो। नायलांदो होमबा लोगोफोर। साजायनायफोरखौ नायदो लोगोफोर, देखायनोसै आं। सोर सोर दंफैयो नायबानो जाबाय। नयनबो दंफैयो। साजायनायफ्रा मोजाङानो साजायदों, थिगैनो दं। हिनजाव गोदान हौवा गोदाना दाबो जिरायफैया। होमबाबो जाफैनो हौवा गोदान माबा जाबाय दा। मा ओंख्रि मोनजाखो? हाबायावथ' बेनो अमा। बयबो मिथिखायो अमा ना। दे जादो दे। जाथ'वाखै, दा जागोन दसे उनाव। दे थिगैनो दं। रेडि हाबायाव सिख्लाफोर नुनानै माबायदि मोनदों? आयौ आहा समायना गैया मा न'बा न'आव थांनाय मा थाङो। आयौ जेव जेव ओरैनो नुवाखै, साइडफ्राव नाहरबानो नुजोबखायो ओरैजों। थाङै थुङै खायदा खालाम फरिल' ना खुलुम नोंसोर। दिनै हिनजाव गोदान हौवा गोदाना मेंग्लिलायजोबखासिगोन खुलुमै। जाबाय दा? 카메라 나중에. 자세 그럼 너무 안
cái bộ đó 하나가 되네. mà sắp tới cũng chỉ này dah ini ambil dulu nama Kawan force kan? kan 마가 족 먹으라 그러던데. 족 먹으라 그래. 짜나 뭐. kita sudah 심리 자즈가. 마모 우리 비가. 마음은 제 심리가 나고. 이시를 가시고. 미행드나 미야 खुलुमनानै nembak relax जाला lep siap दाबो मोनाबावाखै दासो आदा थांदों दा खावनानै जाबो गामि गोजासो गावसोर ओंख्रि मोनजाखो दे खोन्थालाय बे फान्थाव एवनाय फान्थाव मोजां मा जाथि नोंस्रा आदिबासि ना बर' रायलाय बर' गासिबो रायलायनो रोंजोबखायो दा देलाय खोन्थाजोबलाय मोनफा मोनफा ओंख्रिखौ अमा माहायनि खोन्थालाय खामारपारा गसाइगाव खामारपारा गासिबो रोंजोबखायो दा मोजां दे बुरजा जादो ओमफ्राय बेदरा नांबावला मानो जाबाव हायोबा जाबाव फुरा बर' रोंजोबो नै एसामिस मिडियाम गोदान मोनलांगोन सम्पथिया नै बेनो बिहावनि मोनलांगोन नायना लादो आलना सफा बेफोरनो जोब गुड नाइट औ दे
थाथ'दो नोंस्रा गुड नाइट Ay,